खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। पर्बतजरायाव महम्मद युनुसनि मुसुखा सावना सोमावसारदों। सानसेनि हाबाफारिजों आसामाव नखर मन्त्रि अमित शाहा। पर्बतजराया ट्रेक्टरसे सेगुन दंफां हमदों। गुरुबासाया दुथांफोरा गाग्लोबनायनि उनाव दुंहाव थासारि। क'क्राझारनि हेलेना गायदे बसुमतारी जिएनएम नार्सिं स्कुलाव हस्टेल लुनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बांलादेशआव दिपु चन्द्र दास मुंनि हिन्दु लाइमोनखौ हानजायारि गाग्लोबना बुथारनायनि उनाव लामायाव सावनाय जाथायनि हेंथायै क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावआव बेंगलि युव छात्र फेडारेशननि काजिगाव आन्चलिक कमिटिनि बानजायनायाव सोमावसारनाय हाबाफारि खुंदों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव बांलादेश सोरखारनि गाहाय बोसोनगिरि महम्मद युनुसनि मुसुखा सावनाय जायो। लोगोसे बांलादेश सरकार हाय हाय महम्मद युनुस हाय हाय बांलादेशआव हिन्दुफोरनि सायाव इनाय उदखारखौ बन्द खालाम, बांलादेशनि मैलाबादि गोहोखौ फोजोबस्रां बायदि स्लगानजों होस्रिखावो। बोथोरनि गोब्राब होबथानायखौ नेवसिनानैबाबो मिरु नखर मन्त्रि अमित शाहया सानसेनि हाबाफारि लानानै आसामाव दावबायफैदों। माखासे हाबाफारि लानानै आसामाव फैदों नखर मन्त्रिया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रोजा खुवा खुनायनि थाखाय अमित शाहनि बिरखं लेन्डिं खालामनायाव लेट जादों। फुंनि 11:30 रिंगासोआव लेन्डिं खालामदों नखर मन्त्रिनि बिरखंआ। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम प्रदेश बिजेपिनि दैदेनगिरिफोरा नखर मन्त्रि अमित शाहखौ बिरखं गाथोनाव बरायहैयो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नखर मन्त्रि अमित शाह आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बरजार बिरखं गाथोननिफ्राय थोंजों नगावनि बोथ्रदयाव थाङो। नखर मन्त्रिया दिनै आसाम सोरखारनि बेसेन गोसा बोथ्रदया बिथांखिखौ बेखेवो। मख'नो गोनांदि नखर मन्त्रिया रबिबारखालिनो आसामाव फैनायनि हाबाफारि दंमोन, नाथाय बोथोर गाज्रिनि थाखाय नखर मन्त्रिया सौफैनो हायाखैमोन। पर्बतजरायाव हाग्रा बिफाननि अपारेशन। बे अपारेशनाव दुथांफोरा हाग्रानिफ्राय दाननानै लाबोनाय बेसेन गोसा ट्रेक्टरसे सेगुन दंफांफोरखौ जब्द खालामनो हायो। खराखाट हाग्रा बिफाना बे जाफुंसार अपारेशनखौ खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो खराखाट आन्चलिक फरेस्ट अफिसारनि दैदेननायाव हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया पर्बतजरानि पानबारियाव अपारेशन खालामो आरो बे अपारेशनाव दुथांफोरा हाग्रानिफ्राय दानखुमानानै लाबोनाय बेसेन गोसा ट्रेक्टरसे सेगुन दंफांफोरखौ हमनो हायो। बबेखानि हाग्रा बिफाननि अपारेशन खालामनायनि बागै खौरां मोननानै हाग्रानिफ्राय बेसेन गोसा दंफां दाननानै लाबोनाय दुथांफोरा ट्रेक्टरखौ गारनानै खारलाङो आरो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा दंफां रोगानाय ट्रेक्टरखौ जब्द खालामनानै खराखाट आन्चलिक हाग्रा मावख'आव लानानै थाङो आरो नायबिजिरनो जागायो। चिरां जिल्लानि गुरुबासायाव दुंहाव थासारि। रबिबारनि बेलासियाव सिनाय मोनै गाग्लोबग्राफोरा जायगानि साइमक किस्कु मुंनि सुबुंखौ गाग्लोबना गोब्राबै जखम खालामनायनि उनाव गुरुबासायाव दुंहाव थासारि सोमजिदों। बेनि उनाव जायगानि सुबुंफ्रा गुरुबासा पुलिस आउटपस्टखौ बेंखननानै गाग्लोबग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो दाबि खालामो। मिथिनो हानाय बायदिब्ला रबिबारनि मोनाबिलि 7 रिंगासोआव गुरुबासा पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय नांदरबारि गामियाव सिनाय मोनै दुथांफोरा साइमन किस्कुखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। मोनसे दान्थे बिदान्थेनि उनाव बे गाग्लोबनाय जाथाया जादोंमोन। जोबोर गोसा सोदोबजों बाइक सालायनायखौ अजद होनायनि उनाव दान्थे बिदान्थेया जागायदोंमोन आरो रागा जोंहांनाय दुथाइफोरा साइमन किस्कुखौ गाग्लोबदोंमोन। रबिबारखालिनि बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा बे ओनसोलाव जानाय मेल थावनियाव दावराव दावसि सोमजिहोयो आरो सुबुं रैखाथिनि थाखाय मेलखौ थाबैनो बन्द खालामनो दाबि खालामदों। मख'नो गोनांदि गुरुबासायाव जानाय बे गाग्लोबनाय जाथायखौ गुबुन गुबुन आफाद आरो दैदेनगिरिफोरा सोंखारिदों आरो दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामदों। क'क्राझारनि हेलेना गायदे बसुमतारी जिएनएम नार्सिं स्कुलाव हस्टेल लुनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारीया दिनै हेलेना गायदे बसुमतारी जिएनएम नार्सिं स्कुलाव गोदानै नार्सिं हस्टेल लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे हस्टेलखौ 2025-26 राङारि बोसोरनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि सिङाव लुनाय जागोन, जायनि थांखिया बडोलेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर ओनसोलाव सावस्रि जोथोन सोलोंथाइनि दाथाय एबा हेल्थकेयार इडुकेसन इनफ्रास्ट्राक्चारखौ बांहोगोन। मख'नो गोनांदि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारीया दिनै क'क्राझारनि हेलेना गायदे बसुमतारी जिएनएम नार्सिं स्कुलाव हस्टेल लुनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव एमसिएलए दानेश्वर गयारी, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, बिटिसिनि सावस्रि बिफाननि डाइरेक्टर आरो सावस्रि बिफाननो गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।